It will depends on skill. जोङो नैबे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे माशरुमनि ट्रेनिं सानसेनि थाखाय मोनदों दा दिनैहाय जों बे माशरुमखौहाय माबोरै बानायनांगौ बेनि साबजेक्टआवहाय बेनि टपिक्सआव जोङो गुवारै मोनथिनो मोनबाय थियरिटिकेल मोनदों आरो नै दा प्रेक्टिकेल बानायगासिनो दङ माबोरै माशरुमखौ बानायो मेनलि बावहाय जों वेस्टार्न माशरुमखौ सोलोंगोन दिनैहाय बा जोंखौ फोरोंगोन नाथाय माशरुम गोबां हारिनि दङ गोबां स्पिसिस दङ आरो सोलोंबावनांगौ दङ आरो माशरुमा जाहैबाय जोंनि देहानि थाखाय गोबां गोनांथार हेल्थ बेनिफिट दङ थ' आं सानो जोंबो बेखौ सोलोंनानै गुबुननोबो जाहोनो हागोन मोनसेया जाहैबाय जोंनि इनकामबो फैगोन बेजों आर्निं जागोन इउथ आनएमप्लयडफ्रा बावहाय एंगेज जानो हागोन बेखौनो आसा खालामबाय आरो इयुनाव बयबो मानसिफ्रा बेफोरबायदि ट्रेनिंखौ लानांगौ इनकाम आर्निंनि थाखायबो आरो नङाबा मोनसे न'आव कनजाम्पसननि थाखाय मानि थाखाय बियो हेल्थनि बेनिफिट जायो आदाया मनिफ्राय फैदों आं गसाइगाव बर' गरजान क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अके थेंक इउ नमस्कार মই শ্ৰী পল্লৱী ৰায় মই গোৱালপাৰা দুধনৈৰ পৰা আহিছোঁ ইয়াতে আমাৰ কোকৰাঝাৰ বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত আমি মাশৰুম ট্ৰেইনিং কৰিবৰ কাৰণে আহিছোঁ অলপ আগতে আমি আমাৰ যিটো আমাৰ ট্ৰেইনিং হ'ল আমাৰ ৰাইটিং ট্ৰেইনিং হ'ল তাৰপিছত এতিয়া আমাৰ প্ৰেক্টিকেলি হৈ আছে আৰু এই মাশৰুম খেতিটো মানে আমাৰ যিখিনি আমাৰ নিবনুৱা যুৱক যুৱতী আছে তেওঁলোকৰ কাৰণে বহুত উপাৰ্জনমূলক এটা ব্যৱস্থা তাৰোপৰি আজি মানে প্ৰেক্টিকেল কৰিবলৈ আহি ভালে লাগিছে বহুতখিনি নজনা কথা আমি শিকিব পাৰিছোঁ আৰু এইটো এটা ধুনীয়াকৈ মাহিলী 20,000ৰ পৰা 25,000ৰ তেনেকৈ ইনকাম কৰিব পৰা এটা সুন্দৰ খেতি ব্যৱস্থা হয় আমি বহুতখিনি উপকৃত হৈছোঁ এই খেতি কৰি এইখিনি ধন্যবাদ